लोगोफोर दिनै आङो मोनसे ब्लग लाबोदों जाहाथे बे ब्लगा जाबाय जानाय गोबां जेंनानि थाखाय आं माने भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हादियासै आरो लाबोनो हायाखैमोन दिनैनिफ्राय आं हानाय माने भिडिअखौ लाबोलांनो नाजानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै स्किप खालामालासे मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय आरो हानाय माने भिडिअखौ साबस्क्राइब लाइक खालाम आरो शेयार खालाम बिदिब्ला दिनैनि भिडिअआ जानाय जागोन भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो दायो आं थाखौ गरम खालामग्रोबाय थाखौ गरम खालामनायनि उनावहाय आं दा मा होगोन मस्ला मस्लिखौ नायबाय थाबानो जाबाय नैबे जाबाय पियास नैबे जाबाय बानलु हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर देनाय नैबे जाबाय मिट मस्ला नैबे जाबाय दानिया नैबे जाबाय गरम मस्ला नैबे जाबाय रेड चिल्ली गोजा खालामहैयो नैबे जाबाय जिरा बेखौ आं दा संनायाव होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सामब्रामखौ होनोसै मस्ला मस्लि होजोबनोसै एबारो मस्ला मस्लि होजोब्बाय आङो बेखौ भिडिअखौ नायनानै थाबानो जायो मोजाङै माबोरै जायो दै होनोसै दै होबाय आङो दा नेरसिं बिलाइ होबा मार गोथाव जायो एसे नेरसिं बिलाइखौ होनोसै आं दा ओमफ्राय आं होबाय दायो मोनबाय ओंख्रियानो बेदरा मोनबाय दायो जानोसै आच्छा दायो आं जानोसै नैबे जाबाय थास' ओंख्रि नैबे जाबाय सबाय बिमा आलु नैबे जाबाय चिकेन लेग पिस आरो नै जाबाय दानि संनाय बेदर आरो नै जाबाय पापर बिदिब्ला आं जानोसै सासे नुदाव हालाआखै नोंनि थाइनै मेगननि नोजोराव सेंग्रा सासे नुदाव हालाआखै नोंनि थाइनै मेगननि नोजोराव खायदा खालामनानै खेबनानै बमब्रायबायगा आगै बमब्रायबायगा केमेरा ओइ आगै केमेरा ओइ आगै केमेरा जाखांसिगोन नै एसेल'सै गैला जाखांसिगोन आं दा आगैमोन नोंसोरलाय
मोननोंसोरलाय दख'ना गाननो गारना लंपेन्ट सुइदार गाननाय जाबाय आगै गाननाय जाबाय अ आगैमोन नोंसोरलाय दख'ना गाननो गारना लंपेन्ट सुइदार गाननाय जाबाय आगै गाननाय जाबाय गारनो सानबाय नामा बर' सेंग्रा लानो सानबाय नामा गुबुन हारिनि सेंग्रा गारनो सानबाय नामा बर' सेंग्रा लानो सानबाय नामा गुबुन हारिनि सेंग्रा बासियै लाखाथारनांगोन नों बर' सेंग्रा बासियै लाखाथारनांगोन नों बर' सेंग्रा केमेरा ओइ आगै केमेरा बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जाहाथे मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आबाव आरो मोजां जानाय लाबावगोन नेक्स्ट भिडिअ थाबायनायानो थाबाव आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबावगोन एसेनोसै आंनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ फैगासिनो